नुनानै मोजां मोनदों बिराद गोजोनदों आङो एसां अहान्थि जायो दि न'खराव जोंनिया फिसा सासे अहान्थि जानानै आंहा बेमार जानानै थाबाय दा बेबायदि जौ सेरेब लोंनानैहा बिनि थाखाय आं बिराद धन्यबाद होदों बोखांनायसै इल' इला नामायजोब माहाबा दोंजोबो बियो दंबावो बेयावनो थफा थालायलायबाय थायो दं न'खरा जिखुनु हौवा मानसिफोरा गासिबो बोखांजोबनांगौ आरो हान्थिया हायनांगौ जों बर' माहारिया बेसां अहान्थि जानानै मुगैजानाय जादों आनजाति मानसिफोरदोहा आं बिसिखौनो बुंनानै इउनाइटेड फार्म अफ एक्स-NDFB आ मेङा जासे सिगांनिफ्रायनो जों समाज फोसाबनाय खामानिखौ मावबोगासिनो दङ दिनैबो गुबुन जायगाफ्राव जोङो बेबायदि लाइसेन्स गैयालासेनो जौ गोजा फाननाय बेखौ जोङो सिग्रोमनायनि गेजेरजों नैबे कुबेरालि सकआवहा मोनब्रै दखानाव जोङो रिकभार खालामनो हायो गोबांथार जौनि बथलफोरखौ गोबां बिबांनि जौ बथलफोरखौ जोङो मोननो हादों आरो रायजोखौ लानानै जोङो दिनैनो बेफोर गासै बथलफोरखौ जोङो बुख्रेबगोन आरो जायफोरा बेखौ फालांगियारि खालामनानै जादोंमोन दिनै जोङो लास्ट वार्निं होनानै दोनदों जे दिनैनिफ्राय बे ओनसोलाव बिना लाइसेन्सआव बेबायदि जौ गोजा फाननायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों खावलायदों मानो होनना बुङोब्ला जोंहा जोंनि समाजखौ जोंनो फोसाबनानै लानांगोन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि समाजखौ रावबो फोसाबनानै होफैनाय नङा जोंनि उन्दै गथ'फ्रानो जोंनि भबिष्यत बिसोरनि आखायावनो जोंनि फैबाय थानाय संसारा एबा भबिष्यतआ बिसोरनि आखायावनो दङ बिनिखाय जोङो जोंनि भबिष्यतखौ थिग खालामनो थाखाय जोङो जोंनि समाजखौ फोसाबनांगोन बेरेखहायwi इउनाइटेड फार्मआ दिनैनिफ्राय बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो बे हाबाफारिखौ आखायाव लानानै खामानि गोरा गोख्रोङै मावबोगासिनो दङमोन नाथाय गेजेर ससेयाव सोलिफु राजखान्थियारिनि आखाइजों जोंखौ माखासे उसुबिदा होनानै हमथाना दोननायनि थाखाय बे खामानिफ्राय जोङो आनज्रायनानै थानो गोनां जादोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव जों रावखौबो गिला सोलिफु गभर्नमेन्टखौबो जोङो एबा राजखान्थि हान्जाखौबो जों गिया रायजो राजाया जोंजों दङ बेनिखाय समाज फोसाबनायाव जों कमप्रमाइस जोङो खालामला दिनैनिफ्राय लानानै आरो जोङो कन्टिनिउ बे खामानिखौ मावलांबाय थागोन एसे सिगांनिफ्राय जोङो मावबाय थादों गोबां जोंनि मावनाय खामानिफोरखौ जोङो मिडियायाव लाबोआखै नाथाय दिनैनिफ्राय जों आरम्भन खालामफिनदों मिडियायाव लाबोनो थाखाय बेनिखाय सांग्रां जा जायफोरा बिना लाइसेन्सआव जौ गोजा फाननानै फालांगि खालामगासिनो दङ नोंथांमोना सांग्रां जा बन्द खालाम नोंथांमोननि बेबायदि फालांगियारि खालामनायखौ फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो जोंनि समाजखौ सुस्थ' समाज हिसाबै दाफुंनानै लानो हायो आतसा बिथांमोना जेनेबा एक्स-NDFB आ बे बुस्थुखौ फाननो थाखाय माना खालामदोंमोन सिगाङाव बेयाव माना खालामनायाव इसोर मानियासै मानियैनि कारनावहा आरो हमफायनानै बुस्थु बाहानिखौ नुनो मोनदों बेयावहा बिहार मोनदों गोजा मोनदों आरो बे मोननै बुस्थुखौ मोनदों हमनायनिफ्राय मोजां मोनदों बे बुस्थुआ माने नों बयबो गथ'फोरनिफ्राय बोरायसिमहालागै किसुमान मानसिफोरा दखानाव हाबनानै थाखा फैसा गैया बेनि उनाव बेफोरखौ बेबहार खालामनो थाखाय बहुत न'खरफोरा प्रब्लेम जायो बिराद मोजां जादों प्रब्लेमनि थाखाय इउनाइटेड फार्म अफ एक्स-NDFB आ थांनाय बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो जोङो समाज फोसाबनायनि सायाव जों खामानि मावबोदों आरो बिब्दिनो जोङो जोंनि मावनाया मालाबा स्पिड जादों मालाबा जों थाबथ'दोंबो दिनै जोङो समाजाव नुजानाय जि गाज्रि आखुथायफोर समाजनि जेरैहाय जौ लोंनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय गान्जा जानाय बेफोरनि सायाव जोङो बेरेखहायwi आ दिनै खामानि मावबोबाय थादों आरो जोङो बे मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायनो हास्थायदों दिनै जोंनि भबिष्यतखौ दानांगौआव बयहाबो बिबान दङ बयबो दिनै बिबान लालायनांगोन जायहा जेरावनो थाया मानो जों जेरावबो जोङो जाफुंसार जानांगोन थ' बिनि बेलायाव दिनै जोंनि समाजाव सोलिनाय जेसेबांखिनि गाज्रि आखुथायफोर दङ बेफोर गासैखौबो नागारनांगोन अब्लासो जोङो हारि हिसाबै मानसि हिसाबै बे बुहुमाव बे बादायलायनाय मोनसे बुहुमाव जोङो गोरा गोख्रोङै थांनानै थागोन गावनि सिनायथिखौ जों लाखिनो हागोन थ' बेफोरबायदि जोङो माखासे गाज्रि आखुथायफोर जोंनि समाजाव थानाय माखासे इलिगेल माने बेफारफोर जोंनि समाजाव थानाय बेखौ जोङो रायजो राजानि माखासे कमप्लेनफोरखौ लानानै दिनै जोङो फोसाबनायनि बेलायाव खामानि मावदों आरो दिनै जोङो उदालगुरि जिल्लानि कबेरालि सकआव जोङो इलिगेलै जुमाय गोजा जेसेबांखिनि फाननाय दंमोन बेफोरखौ जोङो बुथुमनानै जोङो बेखौ डिस्ट्रय खालामदों सिफायदों आरो बेखौ जों फबनानै दोनदों दिनै जोङो बे मिडियानि गेजेरजों आरो बेखौबो खावलायनो हास्थायदों दिनै जोङो मोनहास'वाखै मिडियानि गेजेरजों जों फोरमायदों जोंनि एरियायाव जेसेबांखिनि दिनै जाय बेक्तिफोरा इलिगेलै जुमाय गोजा फानबाय थादों नोंथांमोनखौ जोङो गोरा गोख्रोङै खावलायहरदों गुरैयै खावलायदों नोंथांमोना बेबायदि बेफारनिफ्राय गोजानाव थानांगौ मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे बेफारनि गेजेरजों जोंनि समाजा बहुतखिनि गाहायाव थांनायनि लामायाव जोंनि भबिष्यतआ खोमसिनि लामायाव खारन जोङो हारि बा मानसिनि थाखाय जोङो जुजिबोदों जों दावहा होबोदों जोङो मोजां थांना थानो मोननांगौ होननानै नाथाय नैबे जुमाय गोजा फाननाय
ब्लेकआव जि जुमाय गोजा फाननाय बेयो जोंखौ बहुत गाहायजों लांबाय थादों जोंखौ ध्वंसनि लामायाव लांदों बेवहाय जायफोरा बे बेफाराव लोब्बा दङ दिनै जोङो बे मेडियानि गेजेरजों जों वार्निं टाइपनि बुंनो हास्थायदों नोंथांमोना बे निउसखौ नुनायनि उननिफ्राय बेफोरबायदि बेफारनिफ्राय गोजानाव थानांगौ नङाब्ला जों जेब्ला रायजोनि कमप्लेन मोनगोन अब्ला थाङोब्ला बेयाव मोनसे एक्सन हिसाबै जों लानो गोनां जागोन बेखिनियानो दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जिथु जों समा कुबिरालियाव जौ गोजाखौ जों डिस्ट्रय खालामबाय आरो बिसोरखौ जों सिगाङावनो वार्निं होखानायमोन बिसोरो साननैसो बन्द'बो खालामदोंमोन आरो फानफिनदों बेबायदिनो गोबाङा जोंखौ सिरि दङ होननानै साननो हागौ नाथाय जों सिरियै बा दलरै थायाखै जि समनिफ्राय जों जागायजेनदों बै समनिफ्राय जों मावबोगासिनो दङ नाथाय जोङो बे खोथाखौ रायजोनि सिगाङाव मेडियानि गेजेरजों जोङो लाबोआखै मानोना जोंनि फार्स्ट स्टेपआ जों मावनाय समाव जों सिरि सिरियै मावबाय बुजायबाय नाथाय मानियाखै दा बिनिखाय एबाराव जों उइथ मिडिया जेरावनो जों थांगोन बेयाव जों मिडियाखौ लांफागोन आरो सोरबाया बेखौ मानियाब्ला गाव लासिं सिं जानांगोन दा बिनिखायनो जोंनि उथिबोनाय 21 बोसोरनि गाहायाव थानाय सेंग्रा सिख्ला बयखौबो आं एक्स-NDFBनिफ्राय खावलायदों जौ लोंनाय गान्जा सोबनाय ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था आरो गोजानाव थायाब्ला जों लोगो मोनोब्ला लासिं सिं जानांगोन बेयाव जोंखौ दाय होनो नाङा बेखौ जों गासै बिमा बिफानि सायाव जों खावलायनाय थाबाय गोजोन्थों